Hello guys, खुलुमबाय नोंथांमोननिसिम जों दिनै मोनसे चेलेन्ज लानानै फैदों आरोना ओमफ्राय बे चेलेन्जआनो जाहैबाय मा जागोन दे होनदो मेथाइ खननाय बादिलायनाय माने जोङो मोनसे गेम गेलेगोन आरोना अंताक्षरी जाय हाया नै बेजों दारि आखिनानै माने जोङो सिगां उन्दैयाव बिराद गेलेबोबाय ओमफ्राय दाबो गेलेयो ओमफ्राय थेवब्लाबो आरोना जोंथ' गेलेथाराखैमोन जों सानदों आरोना दिनै बे गेमखौनो लाबोनोसै होननानै भिडिअ ओमफ्राय नोंथांमोना नायबाय थादो जुदि इन्टारेस्टेड दङब्ला ना मा होनो ना होमबा दे माने हायाबाथाय आरोना जाय हाया एजों फुनजागोन होमबा जों गेमखौ स्टार्ट खालामनोसै ओके बैठे बैठे क्या करे करना है कुछ काम शुरू करे अंताक्षरी लेके तेरे प्रभु का नाम हो आं दोनो रोखायादि दे अनफिनसै ड्रॉप बैठे बैठे क्या करे करना है कुछ काम शुरू करे अंताक्षरी लेके तेरे प्रभु का नाम नोंनाव दे होमबा नाम ना लास्टाव म गोलैयोना नामाव म होमबा आं मजों खननांगोन मआव मा दङ नों मिथिदों मा मजों मा मेथाइ दङलै मजों मा मेथाइ दङ Dia kan lah, mamu sama mamu. Oh, जोंनिनो गान दं माथो आंनिनो गान दङ मिनिस्लु मिनिलायनानै आखायाव किटिलि मिनिस्लु मिनिलायनानै आखायाव किटिलि लानानै जाबाय लानानै नै आं रोङा नैबाथाय न' ना न'नि ओमफ्राय आं न'नि खननांसिगौ नङा न' नानि जायखिजाया न'बो खनजायो नाबो खनजायो निबो खनजायो नुबो खनजायो जायखिजाया जों थांनांगोन दे आंनाथ' जाबाय आंनिनो गानमोन नोंथांमोना खोनादों ना आयौ आंखौसो मोजां बानायबा दे मा खननांगौ जायखिजाया खननांगौ दा जायखिजाया बर' गानल' जों माने बुंनो बावदों आं दहायो बर' गानल' आरोना ओमफ्राय गानखौ खोन्थालायनाय गैया दै जेनेबा आंनि गानाव नों खोन्थानाय गैया नोंनि गानाव खोन्थानाय गैया दे थ' न'निफ्राय मा गान दङ देलाय लिपस्टिकआव होखादों होनबा जाथ'बाय दे हिन्दीनिथ' मेरला दंमोन हिन्दीनि गैया दे बर'ल' my god मा मेथाइखौ नोंथांखौ आं गैला न'नि नागिरना मोनला Dia nak gimana? Ini dia. Aduh. Hala. Noni dah. Naya dah mau si moजाङै बुजि Naya dah mau si moजाङै बुजि आं नोंजों थांफानो दानो राजि जाबाय एबार र'निबा राजि ना जि ज'जों जेनेबा जि जा जु सेक्सा जाहां जायो थैब्लाबो जाया माथो
जाहां-जाहांयैनो जाहां-जाहांयैनोसोना होमबाबो थ' गाना जाबाय ना जाहां-जाहांब्रा जाहां-जाहांसोना जाहां-जाहां जायो थैब्लाबो जाया जिसो ओंखायनोथ' जि जाजु जों गासिबो जायो जाहां-जाहां जायो थैब्लाबो जाया माथो थो थ' था जायखिजाया थोजोंबो जायो थिजोंबो जायो थुजोंबो जायो थ' ढूंढना पड़ेगा थु लै आगै सना थुदो आगै सना लांफाथारगोन आं नोंखौ कार्बि आंलंआव लांफाथारगोन आं नोंखौ कार्बि आंलंआव सना कार्बि आंलंआव आव आरोबाव आवबा नोंहासो जाखायाखै नोंनाबो बोरै होननाया नोंनाव आंथ' रोंदोंना आव व'सो जागोन व दे आं खननांगौ आं खनबायना ओमफ्राय नोंनाव होफिनबाय आङो आयु आवजोंनो मा मेथाइ दङ देलाय जेबोआनो गैया खोमा वा दे आं गोदान होफिनसै होमबा बुरा हाल बना दिया मेरा दे आखौनो होबाय आं जायो आंबो जायो दे आगै मोदोमफ्रु जाहामा गाना गैया खोमा इदि दङ गैया र' मोदोमफ्रु जाहामालाय होननाय दङथ' आगै मोदोमफ्रु जाहामालाय होननाय दङथ' दे होमबा खनाखै नों खनाखै जे मा जागोन होनबा र' दस्रा नागिरनि आं मोनाबाथाय खौनो खनगोन आं Maka kan ganang sekali. Neng kau berapa nang gerai? Apa? Neng naik kita menikah nih pasti kan? Neng, Rara. Agay, anifray hara. Agay modompru zahamalay bikat. Sama. Ikut konfin. Agay modompru zahamalay bikat klap menlay nay. Sampai belok. Nay. Yo thôi ya, neng godan pindah deh, neng pindah godan. Ya. Dia masuk menang kau naik tuh dia. Dia aku sekarang nangis. Mau sih kalau menang ini roh. So. Sona neng zaru, angni zaru. Sona neng zaru, angni zaru. Angzeng somai plenai, angzeng romai plenai. Gufur zaru neng. Neng di onai, mezang menai. Nagiru, uraibu. Goसो गोरबोजों सना अख्रांआव जासे नङा जाबाय नङा
थ' गैया दे होफिनदो मोनसे र' गुरैखौ हो आं नों गुरैदों ना दारिया खिनांगौ आंबो र' दे गुरै हो जों मा थाङो नों मा गान सानदों बुंलाय बुंनायथ' गैखायाना दहाय आंनिबो खोन्थाखायाखै नोङो Đâu có để bây giờ bây giờ nào đừng nói tất cả những cái này ta nhà xin đâu makan ada roh ada nih nama salahnya mulai jadi ada koneksi asing ke sini now ndak benar ke kan dong tidak ada dari aksesnya senigan yakin doang ke aplikasinya tidak halal Hazani stray अन्थाइ बास्लाय हायेननि बारजों मा जागोन ज' आं जाथारा नोंहा मेरला जागोन माबाखौ जाहांयैनो आंखौ थांबायखौ खन खालामनो मोना नोंनि खन खालामनायाव आं खन नुना आं खन खालामनायखौ नुना जोंनि बानायलाबाय नङा आं बिदि सानबाय Ayo, madu sih. Yuk, naik kanan. Halo. Ayo dong, isi nugget nih. Nugget. Ayo. Zrau, अखा हादैजों आं सानदोंमोन ओमफ्राय मारै मोनलाय ससेया बेसेबांल' खननो रोंगौ आङो हादैजों जों ज'आनो जाफिनो जारौ फुंनि समाव ओइ सिखोला बहा थांनो साइकेलजों ओइ आजोलि आंखौबो लांफादो गानै जोमै सोरखौबा नेयै हागोन ना लोगोआव आंखौ लांफानो सावना जारौ हागोन ना लोगोआव आंखौ लांफानो जारौ फुंनि समाव माव व'आनो जायो w बार' आं बेलेखानि नोङो आं आंबो जायो दे होबाय आं नोंनो जोंनि मा मेथाइ दङ आंनि बे गोसोआ गोरबोआ नोंखौल' हास्थायो अननायजों असना फैदो ना सेराव आंनि गोसोनि बाथ्रा आयानो जायो बाथ्रा होदो नोंहा एबार खनदो
आंनाव दंखायो आं नागिरो नोंनिल' महर आं खोनायो नोंनिल' खोथा आं फुगारनो मोनसिगोन नामा था आयानो जायो Tidak, ayah saya. Asalnya mah udah mau deh. Ayo सिख्ला महर गोसा थांफैबाय ड्रेस गानना बहा थांनो नों हायला हुइला ला आयानो थाङो खोमा आं दिनै फागोला आंनि मुङा मुसुखा आयानो जायो आरोबाव Ang mga kulungan mo sa akin dali. Hayo ito, dali ibu yang bisa yang sendiri. Ayo hai ma đây giữa càng gì mà 아연 자요 여러분 아나 그동 가야나 azali so mai bai dầu mình bây giờ isara bai juli janai ni somja bai yo ang bilakan sedang ba mo sama madu. Hai thổ rồi, nó cái tôi sẽ. Mình thành cái cái đấy cái gì đâu. Nên là phát cái này nó là rồi. Không. Rồi. Má sao dia mau sang? Mohora nangni besedi somaina ro try खालामनि खनसे बिदि मेथाइ दङ ना महरा नोंनि बेसे समायना ओमफ्राय इखौ मा होनोमोनलाय माबे रो गाराङा नोंनि बेसेदि रैसुमै इदि खोमा दा आं मा मिथिगौ दा रो बिदिखा दे नों खन्थारल'सो महरा नोंनि बेसेदि समायना दे ayo ra gila आं खनला दे बेसेमोनलाय समायना होनदोंना ना महरा नोंनि बेसेदि समायना azali sikhe खनखांबाय दले azali skadana खनखांबाय दहाय बैयाव नङा दहायनि इखौ खोनाखै आं खननै खोनाखै नामा खोनाखै azali समायबाय खोनादोंना आङो ओमफ्राय नैबे दानिया इदि आबो गेमसेनि गाना
Narzary sikhla baby itu dauhan dai sing dauhan ni kan sebenarnya semua sampai tak dia Narzary sikhla saya seorang parang ayan saya rang ngô xây răng ngô xây ang nabila kan siro moอีกคนอะไรไปเรียกหนึ่งคารา네, 하루는 막 큰 사다리죠. 나요 되는 코너는 내가 많이 지요. 그럼 마 김 개도 데 모자랑 나게 만든 만다. 무슨 게 칼라비. 먼저 가서 나 많이 하는 게 되게 내가 나 거도 나. 샤워하는 방문에 밤에 치고 블라우스. 미안하고 bisa kenapa mana gedeng nani gekkai na gedeng na kine zaga na gedeng gekkai na gedeng na kine zaga na gedeng mana gedeng nani ni no ada aku masuk no kau benar nak mencari nusen ayam juga nak lasan nama tak kau ampun kau ikan be nusen dia bani nâng khâu la na thang gần ô rai số mang ni diêu ni nuan rất vậy nagirai nani gedai mini nai nagirai nani ai ting ni agan nagirai hastaya Antakshari Antakshari xưa o có dây này đang ăn nè thì bang ủ và leng kun của mình đang lu rất cái gì thế bạn nô na như sao phải mà Antakshari nâng mi chi gấu sao bạn nghĩ muốn là na này thằng na này thôi nâng mi chi gấu na terus ada azan tuh kayak yang tuh akan masuk na de no ayo mampu nemi onga thangna than rồi làm sao không biết đang làm gì thế này nâng ni onga thang na thanu ha kena haya jakı ada mana na kı sakı kı
नोंखौ खनसे खोन्थागोन आं साले कहीं प्यार ना हो जाए बिला हाला हायो हाला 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 खोलो खोलो बारनाय बारजों मादि सारा होदों खोलो खोलो बारनाय बारजों जों Semas-semas nak banyak aku. Deh, jom. Makan dong teman-teman. Hayu ro. Hayu. Zo za zi zo. Kalau hayu ro. Thôi thấy cái đó nè. Thì vào đây mình khăn vào sẽ để mà anh đừng như này anh nhiều mình xem bây giờ cái để yếm chăm xem ạ. Thế cái này đi. Jaane haya, देखो हम लाने haya. Bầu này à? Jaane haya, nengku ang bau ne haya. Jaane haya, nengku ang bau ne haya. Oh sona sarumi ada Mali lo. Maybe goal. Lo. Last ini. Neng habai, ang bahaya bagi lại lo. Lu dừng má, đâu mà để mày xài chẳng bà hà lè bà thấy quyệt thằng chạy là hindi ni ba yung part may kung sa hubang sa halo tako ang bang simbolo ni song hindi ni benches na yung anazin na grafana ngayon ne bolo ni song maramit siya kinto ang kinasulay tara na lai man si kulaang ha Igan ya không ai chứ kìa. Quay lại của em không. Rồi. Mà trong cái lô chân. Mình làm cái gì mà mình đứng lên ra. Để là xe rồi là để. Em var last so nang thang mana bini fay ma en sa mana nai der na. Na bina rax nai ko tu bi. Để last. Selagi mas Soliven tagan mana jadi interested dong obla subscribe khamakai mane ani channel ko subscribe khamnai lakha rana gadang videos nube tagan mana aro nani share khamnai hede lo jeng biak mandi tibe masih bicara na gadang terasi Bila deh aku mau deh lah Lại sắm lia dengan Jungle ka rene bali insan. Kamania begitu Lại sắm tadi. lia Ang nai hanani Gitu Gila sebay So नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो आरो नोंथांमोना नुबायानो जेनगिरिखौ सोर जेनदों सोर देरहागिरि बेखौ समायदोंना समायाखै नायदो खेबसे वाव सो बिउटिफुल प्रियंका बर'नि प्रियंका बसुमतारी बेनिफ्राय हिन्दीनि टाइटेल लायोबा बलिउडनिफ्राय टाइटेल लायोबा प्रियंका चोप्रा Oh my god. ओमफ्राय नोंथांमोना माबायदि मोनखो जोंनि भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टेड मोनदोंब्ला कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट होदो आरो नेक्स्ट टाइमाव नोंथांमोना बेखौ बेलेग ग्रुपाव नुबावनो लुबैदोंबा आरो कमेन्ट सेक्सनाव हरबानो जाबाय
ओमफ्राय कमेन्ट सेक्सनाव होबानो जाबाय आरोना नोंथांमोना आरो जोंनिफ्राय मा गेम लुगैयो माबायदि गेम लुगैयो माबायदि भिडिअ लुगैयो नोंथांमोना गावखौ देरहानायनि चान्स नागिरबाय दुगि जादों नेक्स्टआव बेखौ ओरैबायदि मावजि मोखां खालामनो नागिरदों सब बिदिब्ला नोंथांमोना बिदिनो सापर्ट खालामबाय था ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट सेक्सनाव जोंनि भिडिअनि बिखय कमेन्ट हो माबायदि मोनदों माबायदि मोनाखै इन्टारेस्टेड मोनदोंना मोनाखै ना बिदिब्ला बाय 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 लाभ इउ अल नेक्स्ट टाइम लोगो मोनलायनोसै नोंथांमोनखौ